केस फाइल खालामो खारन कमिउनिकेसन मोनो नालाय 4 लाख 8 लाख गाहाम मोनो आरो जुदि प्रेगनेन्ट बाथ' आरो बांसिन मोनो सासेथ' एकदम माने 6 मास प्रेगनेन्ट अबस्थायाव फैबाय बेखौ जों बोखानांबाय उफाय गैया बेखौ उनावहाय जेलथ' जायोमोन आब' मालती रानी नार्जारिया 1956 मायथाइयाव जोनोम लादोंमोन बिथां नार्जारिया सासे समाज फोसाबगिरि गेदेमा आइजो लिरगिरि बिजाब फरायगिरि संनो खावनो जोबोद मोजां मोनग्रा दानाय लुनायाव जोबोद आखा फाखा सासे गेदेमा बर' आइजो आरो जोङो बे खोथाखौ गावनि खुगानिफ्रायबो जों मिथिनो मोनगोन बे गेदेमा बिथाङा आथिखालाव क'क्राझार जिल्लानि चाइल्ड वेलफेयार कमिटिनि मासिगिरि महरै बिबान मावफुंगासिनो दङ सालाकाति बिटिपिएस गोजौ फरायसालिनिफ्राय फोरोंगिरि महरै आजिरा लानाय बिथाङा ब्राफेट बड'लेण्ड एस'सिएशन अफ हेन्डलुम इउनिट्सनि बारग' मासिगिरि अल आसाम ट्राइबेल वुमेन वेलफेयार फेडारेशननि गायसनगिरि लिंथुमगिरि लोगोसेनो रजे इसानसालि क'अपारेटिभ ससाइटि लिमिटेडनि लेङाइ गायसनगिरि मासिगिरि जों बिथांनि खुगानिफ्राय जों दा खोनाबावगोन बिथाङानो जोंनि दानाय लुनायनि बेलायावहाय सिगांग्रो मासि आवग्रिनानै खामानि मावजेननो हानाय जोंनि बर'नि मख'जाथाव सासे गेदेमा बर' आइजो बर' राव हारिमुखौ मोजां मोनफ्लेनानै खामानि मावग्रा बिथां गेदेमाया गोबां अनजिमानि बान्थाफोरबो दासिम आवथायनो हाबाय बिथाङा 2006 मायथाइयाव इउनेस्क'निफ्राय सील अफ एक्सेलेन्स इन इन्डी आर'नाइ 2007 मायथाइयाव हिमाचल प्रदेशनि बाटिकनिफ्राय ठाकुर बेदराम नेशनेल एवार्ड बान्था आवथायनो हादों थामथियाव बिथाङा भारत सरकारनि मिनिस्ट्रि अफ टेक्सटाइलनिफ्राय खनसे नङा खननै नङा खनथाम नङा खनब्रै माने एखेबारे सेथि नैथि थामथि ब्रैथि मा बान्था आवथायनो हादों बिथाङा बेस्ट फिल्ड इमप्लिमेन्टिं एजेन्सि एवार्ड बयबो आखाइ खबनो हायो खनसेल' नङा बे मोनसे बान्थाखौनो बिथां सासे गेदेमा आइजोआ खनब्रै गाहाम बान्था आवथायनो हानाया जोंनि बर'फोरनि गेजेराव एबा बर' आइजोफोरनि गेजेराव बेसेबां माने मख'जाथाव एबा गोसोआव लाजाथाव गोग्गाथाव खोथा जेरावबो जेरैबो आखा फाखा बे गेदेमा आइजोआ 1974 मायथाइनि रमान हांखो सोमावसारनायाव बारसोमनानै जोबथेसालियावबो थांनांदोंमोन दहाय आब' अनजुआबो बुंखादों बिथाङा जोंहा बर' थुनलाइ आफादनि बेनारावहाय 1974-75 मायथाइयाव रमान हांखोनि मोनसे सोमावसारनाय जादोंमोन आरो बिथां गेदेमाया बे सोमावसारनायाव बारसोमदों आरो बारसोमनानै जेलबो जानांदों जोबथेसालियाव थाहैनांदों हयथ' गोबाङानो मिथिया जानो हागौ दिनै बे खोथाखौ हयथ' जोंनि उन्दै फरायसाफ्रा मिथिनानै मोनबाय रेडिअ' आरो सावथुनाव फावलागिरि महरै बिथाङा अल इन्डिया रेडिअ' गुवाहाटीआव फावथायफ्राव फाव लादों आरो गोबां अनजिमानि सावथुनफ्रावबो फाव लानानै गावनि आखा फाखाथिखौ नुनो मोनदों जों उन्दैयाव आब' मालतीनि रेडिअ' ड्रामाखौ जों खोनानो मोनदों बे फावखौ लादोंमोन मालती रानी नार्जारिया एनाउन्सारा बिदि बुंगोन आरो बेबायदि जों खोनाबोनाय बेबायदि गेदेमा मानसिखौ जों दिनै ओरैबायदि खाथियावनो लोगो मोनदों बे जोंनि जोबोद गोग्गाथाव गोदान फैसालि थुनफावथायाव जों गावनि मेगनजोंनो नुनो मोनदों बे आब'आ लखबनि हिन्जाव सिंखावरिनि फाव लायोमोन गोबां फावथायाव आब'नि रल दङ आंबो मोनसे समाव केजुवेल मावदोंमोन केजुवेल मावनायावबो आं ड्रामाफोरखौ दामनो मोनदों आरो केजुवेल मावनायनि सिगां आङो रेडिअ'नि आं बहाबा आंनि आर्टिकल लिरखाबाय आं रेडिअ'नि बिराद एम्फौमोन ओरैबायदि बर' आफादखौ आं खोनासङोमोन आब'मोननि ड्रामाखौ गोबां माने आंहा मोखास्थुआनो दंमोन दा खिन्थु ओरैबायदि बेस्थ' जालांबाय आं आरो रेडिअ'जों आंहा एसे कनसार्नआ खमायबोबाय दा ड्रामाफोरखौ आं एसे बावलांबाय मेथाइ ड्रामा गासिबो आंनो एखेबारे आखरे हा गोसोआव दंबोलायोमोन आरो दा जियानो जायाथोंसै बेबायदि सासे गेदेमा सुबुंखौ जों दिनै जोंनि गेजेराव लोगो मोननानै जों जोबोरैनो गोग्गानाय मोनो आरो बेल' नङा बिथाङा माने गोबां गुबुन हादोरफ्रावबो थांनानै माने बै रजे इसानसालिनि दिन्थिफुंनायखौ बिथाङा दिन्थिहैनो हादों
जेरैहाय 2005 मायथाइयाव लण्डनाव थांदों बिथाङा जों दाबो नुहैफेराखै जों दाबो फरेनाव थांनोनो मोनाखै आब'आ मालाय थांनानै फैखांबाय 2006 मायथाइयाव बिथाङा ढाकायाव थांदों बांलादेशआव 2007 मायथाइयाव कानमिं चाइनायाव थांदों जों नामखौल' खोनागासिनो दं जों नुहैयाखैनो आब'आ खिन्थु थांनानै फैजोब्बाय 2008 मायथाइयाव थांदों बिथाङा इटालियाव 2010 मायथाइयाव बिथाङा कानमिंआव थांबावदों चाइनायाव 2011 थांदों मिलानआव इटालियाव थांबावदों बिथाङा 2012 मायथाइयाव थीमेटिक एक्जिबिशन थिम्फु भुटानाव थांदों बिथाङा जों भुटानखौबो दाबो नुहैबावाखै आं ससेल' नुहैदों दाबो दे 2012 मायथाइयाव आरो बे काठमान्डुआव थांदों बिथाङा नेपालखौबो आंबो दाबो नुहैयाखै बिनिफ्राय आरो 2013 मायथाइयाव बिथाङा भुटानाव थांबावनो मोन्दों आरो बेबायदि गेदेमा मानसिखौ जों दिनैहाय जोंनि नारी चेतना एबा आइजो सांग्रांथिनि गेजेराव जों लाबोनो हानानै बिथांनि खुगानिफ्रायनो जों रग' रग' गासै खोथाफोरखौ मिथिनो मोनगोनखौ आसा फारिनानै बिथांखौ गावनि एक्सपिरियेन्स गावनि रोंगौथिखौ जोंनो खिन्थानानै होफैनो थाखाय आङो बिथांखौ गुरै खावलायबाय गोजोन्थों साइकेल सालायबानो गुवाटला जायोनो दालाय माथो मेरला साइकेलबो सालायो बाइकबो सालायो गारिबो सालायो ट्राकबो सालायो ट्रेक्टर सालायो हालेवबालायनो हिनजावफ्रा नांगोलनिबो सुवा जायो दाना माथो ट्रेक्टरबो सालायनो हालेवलाय दा बेफोर मोनफा मोनफा चेलेन्ज बेफोर मोनफा मोनफा सांग्रांथिजों फैनाय जों बेखौबो नैबे संग्रामानो जोंखौ देवनाखौ बारहोदों नंगौ जोंनि समाज बेबस्थाया माखासे खारननि थाखाय हिनजावनि फिसाफोरखौ दमन होननानै बुंद्रायोबाबो जानाय नङा आरो माखासेयाव दमनाबो फैनांदों बाध्य जानांदों हिनजावसाफोरखौ खुला हगारनो हानाय अबस्था बै समाव निस्सय गैयामोन जायनि थाखाय फिसा हिनजावफोरखौ हौवासानिख्रुइ बांसिन एसे सासनाव दोननो गोनां जायोमोन मानो होनोबा हिनजावसाफ्रा जे खामानि मावो बिनि सायाव बदनामा बांसिन फैयो बे बदनामफोरखौ जोंनि समाजाव बिमा बिफाफ्रा सहायनो हाथावथाव नङा दाबो दङ बियो दाबो दङ जोंनि गेजेराव दा बदनामानो बेनो हिनजाव मानसिया एसे बहाबा थांबाथाय सोरजोंबा देरि जाबाथाय सोरजोंबा बेबायदि गाज्रि माने क्रिटिसाइज खालामनाय समालोचना खालामो गावजों गाव जायनि थाखाय फरायनायावबो निस्सय आइजोफ्रा बै समाव खुब खम जेनेबा उदाहरनाव आफा आरो आइ आफाया लेखा रोंदों बुरजा फरायाखैबाबो लेखाखौ फरायदों नाथाय आइया एसेबो लेखाखौ रोङाखै बेबायदिनो आबौ आबैमोन बिसोरबो हयथ' हौवा मानसिफ्रा एफा एफा रोंदों हिनजावफ्रा फरायाखै बिदिनो मादैमोन आनैमोन बाजैमोन बै समाव लेखाखौनो रोङामोन मानो एथ' डिफारेन्सआ मानो फैदों खारन समाज बेबस्थायाव हिनजावसाफोरखौ बेबायदि खुला हगारनो हानाय परिबेस गैयामोन आरो जोंनि फरायसालिफ्राबो गामि गैयामोन गोजानाव थांनांगौ जायोमोन जेरावनाखि निरापत्ता होननाय गैयामोन बे निरापत्ता गैयैनि थाखायनो जोंनि गार्जेनफ्रा हिनजावसाफोरखौ निस्सय माने माखासे खामानि मावनायफ्राव एखेबारे अनुशासन लाखिबोनो गोनां निस्सय जादों सम बारनाय लोगो लोगो दाथ' जों खुनु फारागखौनो नुवा हिनजाव जा हौवा जा जों रावखौबो जेरावबो फाराग गैया गोनां गैयै माखासे दङ दाबो बे हौवाखौबाबो फोरोंनो हायै हिनजावसाखौ फोरोंनो हायै माखासे दाबो दङ नाथाय दिनै सम थांनाय लोगो लोगो दिनैनि समाव ओंखायनो बेखौ मोजां मोननानै थांनायाव लाया हौवाहा दन्दनिय जायो हौवाफ्रा बिराद भिक्टिम जायो बे बेलायाव जोङो आंनियाव रेकर्ड दङ मोनसे गिदिरथार रेकर्डआ बिसमुरि ओनसोलाव जोंनि नैबे फेब्रुवारि मार्च मासाव जुदि आं गोसो जायोमोनब्ला बा CWCआ जुदि गोसो जायोमोनब्ला 25 जन हौवासा गथ'आ जेल जाजाया ओरैबायदि नंनाय नङैनि बिसेसकै बासबारि हाई स्कुलनिफ्राय जों एवारनेसबो हैबाय डाइरेक्टरखौबो बुंबाय बोरैहाय गथ'फ्रा बोरैहाय रैखा मोनबावनांगौ जुदि बेबायदिबाथ' जेल जाला जोबसिगोन खिन्थु जेल जाहोनाया जोंनि उद्देश्य नङा बिसेसकै आंनि उद्देश्य नङा आं जाथिखौ मोजां मोनग्रा मानसि जाथिनि थाखायनो अनेक सेक्रिफाइसबो जाबोदों आंहा
ओंखायनो आं बथ साइडखौ लेंहरनानै बुजायो जाहाथे हाबा होननानै मानिया मोनसे सासेथ' एकदम माने 6 मास प्रेगनेन्ट अबस्थायाव फैबाय थेवबो जों बोखानांबाय उफाय गैया बेनि उनावहाय जेलथ' जायोमोन जेल जाहैयो मालाय मा जानो जेल जाहोनानैथ' माने बिसोर एवेर जायाबा बिसोरखौ जों बुजायनांगोनसो नालाय ओंखायनो दा गामिनि गावबुरा पुरुहेत बा आशा कर्मि अंगनबादि वार्कार बिनिफ्राय बिटिपिनि बिथांमोनाबो दा खुब बादा होयो आरो बहुत गासिबो हारिनि गेजेराव आं बर' हारिनि बाथ्राखौ फारसेथिं लाबोनाय जाबाय दा मानसिफ्रा बुंनो हमबाय आरोखि हा बर' सिख्लाफ्रा बर' हिन्जावफ्रा बर' हौवाफोरखौ जेल जाहोजोबसिगोन नामा बर' हिन्जावफ्रा बर' हौवाफोरखौ जेल जाहोजोबसिगोन नामा बेबायदिसिम फैलायबाय मोनसे आथिं लेंग्रा मेगन खानाब्ला मेगन थाइसे खानाब्ला फिसाजोआ बेजों मोजां मोनदोंब्ला नों हरगोन नामा नांगौबा दानखाना गारगोन होमबा खालाय जाला नामा तखन आं बुङो ओमफ्राय बुजायलायनानै बुजिलाङो दा बे जिनिस सांग्रांखौ मोसाहारि हादरफोरा केस फाइल खालामो खारन कमिउनिकेसन मोनो नालाय 4 लाख 8 लाख गाहाम मोनो आरो जुदि प्रेगनेन्टबाथ' आरो बांसिन मोनो बे बेबस्था आरो जोंनिया बर'फोरना ट्राइबेल एट्रसिटि एक्टनि आन्दाराव थाबसिन एक्सन जाबावो दा बेफोरखौबो जों मिथिनांगोन जे बे आयेनखौ जोंनि गुगोलाव सासे फराव हाबनानै 75आव गदों अथ'सो 1.5 मासल' नभेम्बराव हाबबाय जानुवारि लास्टआव गबाय थेवबो आं बेखौ खिन्थाया आङो 1974आव जेलाव थांनानै 1975आव ओंखारबोदों नोङा खायदा खालामनानै थेवबाबो बेहायबो मा खालामो एकदम आन्दलन जेलावबो आखलानो बेनोसै नालाय ओंखाम ओंख्रि मोजां होआ अन्थाइ ख्रेब ख्रेब मोनजायो माने अमेन जेला दुब्रियावसो बे समाव क'क्राझाराव गैया नालाय